खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय। मा जागोन जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जागोन बेफोरबायदि आरोल'थ' भाइरेल ओंखारबाय थायो। मा जागोन जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि खुदुमलायनायनि फेसबुकआव आपल'ड होदों बे सेंग्राया। मा लाजिनांथाव आपल'ड होनाय गोनां जाखो? मा लाजिनांथाव आपल'ड होनाय जाखो? ओरैबायदि लासिंसिं फेसबुकआव बेबायदि ओंखारदों। मा जागोन जोंनि गथ'फोरानो उन्दैफोरानो सोलोंजोबसिगोन। जोंनि उन्दै गथ'फोरा सोलोंबाला बेबो फेसबुकआव हगारगोन, सोलोंबाला आरो बेबो इउटुबाव हगारगोन, सोलोंबाला आरो बेबो इउटुबाव हगारगोन, सोलोंबाला बेबो फेसबुकआव हगारगोन। बे जोंनि उन्दै गथ'फोरा 10 बोसोर, 15 बोसोर, 5 बोसोर, 6 बोसोर, 7 बोसोर उन्दै गथ'फोरा सोलोंबाला सोर हादाय जागोन? नोंसोर हादाय जागोन। दानि उन्दै गथ'फोरा 6 बोसोर, 5 बोसोरफोरा सोलोंबाला सोर हादाय जागोन? नोंसोरनि आखायाव दङ। होमबा बेफोरबायदिखौ बन्द' खालाम। बेफोरबायदिखौ बन्द' खालाम। लाबोनो नाङा। बेबायदि खुदुमलायनायनि फट' आपल'ड होनाङा। बेफोरबायदिया लासिंसिं। बेनिखायसो उन्दै गथ'फोरा सोलोङो। उन्दै गथ'फोरा फेसबुक, इउटुब नायो। इउटुबाव गथ'फोरा फुथुलानि भिडिअ नायो। फेसबुकआवबो फुथुलानि भिडिअ नायो। बिनिखायसो बेबायदि खुदुमलायनायनि भिडिअखौ लाबोनो नाङा। फेसबुकआव आपल'ड होनो नाङा। बेफोरबायदि खुदुमलायनायखौ फेसबुकफोराव आपल'ड होनो नाङा, लाबोनो नाङा, इउटुबावबो लाबोनाङा। मोजां लाबोनोबा लाबो। बिनिखायसो आं नोंसोरखौ मोजाङै खबर होदों। आं नोंसोरखौ मोजाङै खबर होदों बेबायदि लाबोना होननानै। बिनिखायसो बेबायदि खुदुमलायनायनि फट'खौ बन्द' खालाम। बेबायदि खुदुमलायनायनि फट'खौ फेसबुकआव हगारनाङा, इउटुबाव हगारनाङा। बिनिखायसो उन्दै गथ'फोरा सोलोङो। बिनिखायसो आं नोंसोरखौ बुंबाय थादों बेफोरबायदि फट'खौ लाबोनाङा। आरो आंनि फट'खौ सोरबाफोरा गाज्रि फट' एडिट खालामो। बेखौथ' आंथ' खालामाखै। बेनिखायसो आंनि फट'खौ सोरबाफोरा गाज्रि हामानि एडिट खालामो। आंहाथ' लासिंसिं जायाखै, नोंसोरहासो लासिंसिं जादों। होमबा नोंसोरहा लासिंसिं जायाखैब्ला आंहासो लासिंसिं जादों। बेबायदि। बेनिखायसो सोरबाफोरा आंनि फट'खौ गाज्रि हामानि फट' एडिट खालामनायखायसो आङो भिडिअ बानायनो लाबोदोंमोन बै सिगाङाव। बिनिखायसो बे गाज्रिनि फट' एडिटनि सोरबाफोरा आंखौ गाज्रि फट' एडिट खालामनायनि बेनिखायसो आं बिनि सायाव भिडिअ लाबोनो गोनां जादोंमोन बै सिगाङाव। बिनिखायसो आङो लाबोनो गोसो गैयामोन। बिनिखायसो बेबायदि खुदुमलायनायनि फट'खौ लाबोनो नाङा, फेसबुकआव हगारनाङा, इउटुबाव हगारनाङा। आं बुंखाबाय दे। ओरैनो भिडिअखौ बारा गोबाव खालामला। बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो। नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला। आङो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन।